हेलौ लोगोफोर, नैबे भिडिअखौ हरखाबै बानायनाय जाबाय। भइस अभारसो बानायनाय जाबाय लोगोफोर। बेनिफ्राय आरो बाहेरायाव बानायनाय जाबाय जिहेथु मोनसे आपडेट लानानै फैदो। जोंहा दायो भाइरेल जाबाय थानाय बर'फोरनि फावखुंगुर माने रादाबफोरनि गेजेराव पस्टनि गेजेराव जों नुनो मोनदों माने खाबाय होननानै पुलिसा। ओमफ्राय मोनसे आपडेट्सबाव लोगोफोर, एनिथिं एमजेनि बागै। एनिथिं एमजे आंनि बागै मोनसे भिडिअ बानायदों। बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर, आङो जिहेतु अनिलनि भाइरेल भिडिअ होदोंमोन। बेयाव माने बि अनिल ब्रादारनि बिसिनि माने वाइफनि फट' होदोंमोन आरोना। जिहेतु आङो मोखां देखायखायाखै, इम'जि मोनसे लाभनि होना होदोंमोन। बेयावनो माने एनिथिं एमजेआ बुंदों आरोना, वाइफनि फट'खौ होनो नाङामोन, फेमिलिनि फट'खौ होनो नाङामोन होनना बुंदों। जिहेतु आंनिफ्राय मोनसेल' खोथा लोगोफोर, साननानै नाय, सोरबा सासे मानसिया भाइरेल जायोबा गावल' मानाव थाङा, गावनि फेमिलि, गावनि एबा परियाल गासिबो मान सन्मानाव थाङो। जिहेतु कर्टआव बिसार जानोबाबो गावनि फेमिलिखौ नांगोन। दायनिगिरि हारसिं कर्टआव थांनानै माबा मोनसे खामानिखौ सल्भ खालामनो हाया, बेयाव फेमिलिबोथ' थांनो गोनां जागोन ना। बेयाव फेमिलिया जुदि माबा मोनसे दायनिगिरिखौ सल्भ खालामनो थाखाय फेमिलि थाङाबा बे बोरै जागोन। दा एनिथिं एमजे ब्रादारा बुंदो बेयाव फेमिलिनि फट' होनामोन, थाम्बनेइल होदोंमोन आरोना आं लोगोफोर। थाम्बनेइल होनाया मा जायो नोंथांमोना साननानै नाय। सासे भाइरेल जानायनि वाइफनि फट' होदोंमोन आङो। आंनो बे एसे गोरोन्थि जादों खोमा, नोंथांमोना कमेन्टआव बुंहर। बेनिफ्राय आं देखायाखैमोन आरोना, बेनि मोखांखौ देखायाखैमोन। मोखां देखायाबा मा गोरोन्थि थायो आरोना, नोंथांमोना साननानै नाय। बेनोमोन आंनि आपडेटआ। बेयाव जेबो माबा गैया। दायो एक्टर साब्रिखौ हमबाय होनना खोनानो मोनदों। नोंथांमोनानो नायदो फेसबुकनि गेजेरफ्राव। दा ओरैबायदि, आंल' नङा, गासिबो फेसबुक, इउटुब, वाट्सएप अलरेडि भाइरेल जागासिनो दङ बे अनिलनि भाइरेल भिडिअआ। दायो आंनि सायाव बुंदो एनिथिं एमजेआ। दायो आंल' बे भिडिअखौ भाइरेल खालामाखैना, आंल' थाम्बनेइल होआखैना, गासैबोथ' होदो। अब्ला आंखौ माबायदि बुंनो मोनखो आरोना। दा सोर बुंखो? दा एनिथिं एमजे ब्रादारासो गाव साननानै बुंखो ना सोरबा अनिलासो बुंहरखो? दा जेबो बुंनो हाला आरोना। बेनोसै आंनि आपडेटआ लोगोफोर। जेबोथ' नङा, जेबो दावराव दावसियाथ' जायाखै। बेनोसै आरोना आपडेटआ। फिसा हरावनो लाना फैनाय जाबाय। थेंक इउ।